SAROnthai गावजानानै सासे 29 बोसोर बैसोनि सुबुङा गिख्रंथावै खामथाबजाना थैयो। मैया बेलासियाव मा घटना जायामोन? माबा जादों SAROnthai गावदों थफ्ला बानानै लामायाव नांदों। जुंखाम रोगादोंमोन। जुंखाम थफ्ला सानसेमानि जुंखाम रोगादोंमोन। बे माइ गायनायाव बिसोर साब्रै माइ गायदोंमोन। बे माइ गायनायावनो बे माइ गायनाय खाथियाव सफैनायजों आंनि फिसा अखा खोरोमनायजों गोलैनायजों जादों। आंनि फिसा गाजोबदों। फिसा सानै दं, हिनजाव दङ, फिसा गोरलै दङ, हौवासा। जोंना बोराय बुरै नै मा खालामबावनो। दा मानसिया गोथै देहाखौ बबेयाव लांदों? गसाइगावआव लांदों। गसाइगावआव लांनानै दा क'क्राझाराव लांनांगौनो। क'क्राझाराव लांनानै मा खालामहैयो बिसोरबो मा खालामहैयो आं मिथिया। साबसे दंमोन बे जाथाय जानाय जायगायाव? साबा आरो साबाया जखम जायो। मैया बेलासिनि 5 रिंगानिफ्राय 5 रिंगा 30 मिनिटनि गेजेराव SAROnthai गावजानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल खाथिनि मजाति गामिनि खान्दु राभा आरो जयमत राभानि 29 बोसोर बैसोनि फिसाज्लाया थैनो गोनां जायो। थैनाय समाव बिथाङा हाबा जानानै 1 बोसोर 5 दानसो जानाय गावनि बिसि गितानजलि राभा आरो सासे 7 दाननि गथ'साखौ नागारलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा आबाद फोथाराव जुंखाम आबाद फबाय थानायावनो SAROnthaiजों गावजानानै खामथाबो आरो जायगायावनो थैनो गोनां जायो। माखासे साबाया फोथाराव माइ गायबाय थानायावनो SAROnthaiजों गावजायो। कनिका राभा मुंनि हिन्जावसाया गोब्राबै जखम जायो आरो बिथांजोखौ सोनाब बेंगलनि कचबिहार सहरनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो। जखम जानाय साथामखौ मजाति गामि खाथिनिनो सरकारि देहा फाहामसालि सराइबिलाव लांनाय जायो।